Mga quebrada dona. Ada dah. Jalan semuanya. Halo. Oh iya. Sana agensi ya. Berapa video live tuna galang le live tuna galang 33 zon फैजेनबाय tuna galang ना लोगोफोरलै अननानै ओमफ्राय सोरबा गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांखा जों मोजां भिडिअ होयोना हरब्ला नुजाहैनायनि ओइ बबे दं ए ओमफ्राय खबर सबर उलाप में ओरै सोंहरनो होनो बारावसो एकाउन्टाव न'आव बेसेबां दं मा आङो गांसे हरसाय औ आं माबा सोनोलै रिसार्ज मा होनो सोनो आं मैया बख'जोबदोंना एकाउन्टनिखौ नै सोफिननांगौसो जानानै दं लाइट थुदो दे लाइट थुदो 76 जन दङ लोगोफोर खोनाबाय लाइट महा बैथिदों 76 जन थारमाने एकाउन्टनि फैसाखौ मैयाहाय आं उइद्र' खालामना लाजोब्बाय दा ओमफ्राय दानो हथात नेटपेकआ जोबगुलायना होबाय आरो नोगोद भिडिअ हगारो नोगोद गोबां भिडिअ हगारनानै दं ओमफ्राय इम्परटेन्ट 2 GB खालायनि हगारनानै दंना मैयानि माखासे गोबां भिडिअ सासे लाइट थुजेनबाय दे ओमफ्राय 57 जनाबो लाइट थुजोबसाय नायनो आं आदा अफ्रि हरदेरना होलायबायलै नै लोगोफोर 221 मा होननो आरो 221 हेल' औ आदा खैला मैलायावनो खैला मैला बबे साइडजों बेयावनो आदा नै अट' स्टेन्डनि सिदा ओरै सानजाजोंहाय सोनाबजों दा औ सोनाबजोंहाय आदा सोनाबजों औलै बोनो माबायाव नों बबेखिनियाव बेलेग थिनालि ना सारियालि बावहायसो ओरैहाय फैहाबबो ओरै एसे आब' रिनानि दखाननि सिना फार्मासि गुदियाव सानजा औ सोनाबगालै मा सोनाबगालै बे जों खेबसे गय जालायनायनि ओरैलै अमा बेदर बाजाराव अमा बेदर बाजार दे नै मिनिया लाइभ होदोंना लाइभआवनो दङ आं सुंगार का मासु बेचु बाजार मा खालि रोंलायलाङारा आं आरो सुंगार का मासु अरे बेचु बाजार मा को राम्रो थियो अहिले नै भएको थियो भिडिअखौ होनो सोंगासिनोलै आंहाय लोगोफ्रा आदा उफ्रिया गलाल'नो दा जोंना सारा सफैबाय नै गलाल' हिमालयानो आदा उफ्रि इउटुबार आदा अफ्रि दैमारि ओरैबायदि माने लाजिलायबावथियो गाव दाफ्रा फैदोंना मोखाङा होननायाना आं दसे लाइभ होदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नैबे आदायानो लांफैबायना लाइभखौ होथ'नाय जानाय टाइम जाथ'बाय ओमफ्राय दा जों सानैजों दं आरो ओमफ्राय लोगोसे आदा उफ्रि मोखां दाफ्राबो फैबाय
ओमफ्राय आंजों एसे दिन्थिजादों आरो कमेन्ट खालाम दे एसे फरायनि मा सानदों मा ओमफ्राय माथो सानाखै फैफिनलाय थिखो लादुआसो जाखुमा जोबनोसैसोमोनथ' जानो नै जाबावाखै माबा माबि नांबावगौ ए मा जादों मारे आइजो आफाद आफादना दे फैदो दे लोगोफोर फैदो 1000 जन होननानै फैफेरनालै आंनि लाइफआव 500 400 बिदिल' फैखायो 1000 जनसो फैला गोसोखौ एसे गोजोन मोनगौ आरो साबसक्राइब खालाम लोगोफोर साबसक्राइब नायनानै ओरैनो दाथांथारलै ओमफ्राय बेजों लोगोसे लाइकबो थुना होलां आरोना साबसक्राइब खालामनो दाबावथारखा जै आंनि लाइफआव गुरब्ला फैबायथाय माने साबसक्राइबखौ थुगगासिनो थुग्रोखा आरोना नांगोनदां मा होनदोंनो ज' जोमखांसार बड'दों स्पिड हमना आङो स्पिड गैयालै ब्र साइदुं गोसायाव एसे एम्बौखौ आलौनाय मोनोलै जिब जिबनो आखाइफ्राव हमो आं सेनजिंसो आरोना पावारलाय नङा पावार न' माने मोजां नुयोदा आंखौबो स्पिड होमब्ला स्पिड हमला रहा हम देखियो कैमरा ब्र बेबायदि आरोना आंबो हमनांसिगोन मेगना एसे सान्दुङावहाय एसे बोरैबा मोनसै आरोना हमनांखासिगोन आंबो ओइ सार लाइमआवसो थालाबायदों जों लाइमआव दसे थादों र' ओमफ्राय बिसोरलाय आङो लिङा नायनो सोर एसामिसाव ना बड' लिङा लिंहरदो एसामिसा होबाय दे लिंक हरना दोन नायनि आं औ हेल' मा नों इउपिआइ सोलायबाय नामारा सोलायाखैलै बे स्केनार हरफिनसाय जायाखै आंनाव स्केनारखौ हरदो स्केनार हरगासिनो हरदो दे ইউপিপিএলৰ একাংশ নেতা কৰ্মীয়ে ভিচিডিচিৰ সভাপতি নোবেল নাৰ্জাৰীৰ বিৰুদ্ধে ব্যাপক অনিয়মৰ অভিযোগ চৰকাৰী আঁচনিৰ নামত লুণ্ঠনা চলোৱাৰ অভিযোগত প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰি কাৰ্যালয়টো তলা ওলমাই দিয়ে ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মীসকলে সন্দৰ্ভত অধিক জনাব আমাৰ সাংবাদিক मिलियनसोलै फल'वार्सआ मामुलि दोनथ'नोसै आरोना लाइभखौ जों दसे सावरायनोसै आरो जों लोगोफोर ना दोनथ'नोसै